अखा हानानै अमाया खानो जायगा गैलालै अखा बोथोराव नै थिंखियावबो दैयासो जमा जाना थाबाय माला दालायनो हाबावगोन दा मासेखौ दै औवा बारियावसो खाबाय गिनानैसो खारखोना माखो नोंलाय गिदों नोङो हा नोमाया नायफैनायाखै नोंखौ अबाव थांखो थायो बोथोराबो हाग्रा गोजा जाबाय अबाव थांखो ओइनो माथो बिमाया मासेनो बिमाया हाग्रा जासोदों दिनैसो सान्दुं जोरांदों अखा हायै हायै बिमाया जा मोजाङै जादो सोरलाबलाब जालांबाय इलाय माथो मासेयालाय खारथिंगासिनो दं इलाय अमा गन्द्रायानो लेथ्रा जाबाय माथो नै मासेया नै बिमाया फिसाफोरखौनो आबदालखौनो लाया खोमा ओंखायनो सिख्लाय हरजोबदों दासो नायफ्लादों आंखौबो फुन एरखांफैलायो नै माबायसो जों थिग थाव फुननानै माबा सिख्लाया थैजोबो थाव फुनना होबा दा दुमा होनदो बाजालायबायसो थायो बारखोजोबलायदों माथो मासे मानै माथाम माब्रै माबा माद' मास्नि मादाइन मागु माजि माजिसे सिख्लाय हरनायखाय नै गोदना खमाव जि हरखायो माबा खोमानि मायो खोमा गुदि जि हरखायो सासे मा जिगाब बुथुमनाय जादों जिगाब बुथुमसोयो उन्दुनो ओरै फैलाय मासे बामनियाव फैलाय बामजाथारा लोगोफोरजों थानो आरो बामजाथारा फुरजासोयो जागोनथ' आरो सिख्लायाव माबा थाव फुनना होबाथाय सिख्लाय हरनायाव जि मोजां मोनो दाल' थायो माबाबाय थायो बारबाय थायो नोंबो फुनजागोन थाव फुनजागोन नोंबो मुस्कुरानिया गैला फानहरजाबाय नोंबुआ गैला फानहरबाय नोंबो फुनजागोन बैयाव मासेयाबो उनाव गासिनो दङ लाय मासेखौबो उन्दु दे दिंग्लिग्लिसो फोनबाय थाला नोंसोरना आयु मासेयालाय मासेया अबे मासे बिमाया फैलायो लेथ्रा जाबाय अखा हानानै नै इयाव दं मासेया नै इयाव खानसेया दोनदां इथिया फैबाय थायो फिसाफोरा मासेया गन्द्रा सिङाव दं जोबजादों गन्द्राया बायला जिलालै सिनि मा गन्द्राया हांसोफोराबो केरेलाया नै जि मोनबायदों थायनोबो रोङाखै बिबार बारदों आरो मा जाखो नोंलाय माबा सयथामोन मासे मैयावबो गोमाखो मेगन खानायावबो खारना थायोखो मेगन खानायलाय इसमा जादों उन्दुनाया बिमाया गाइखेरखौनो मोजां जाखांबा बिमासिना एसे बारा मोजां जायाखै गाइखेरखौ जाजोब्बाय बेखौ गाराखै नालाय गोजांनोसो मा खम फैदों दै मासेयालाय लाङा बाथो नों फिसाखौ बोथोबाय थायो बियो इदिनो मासेखौ अबाव दंखौ नागिरनाय मासेयाबो थानायबा मोजां जागौमोन मासेखौ सैमायासो लांबाय बेखौ केमेरा उथिनो लुगैदों आंबो
बेरायनो लुगैयाखैबो बाहेराव वालिथार अमायानो फिसाफोरखौ आबदाल लाया इ मासेया खेरलाया नै दाय खानांगोनहाय थायदों दहाय बाहेरनिफ्राय नुवाखै आं माथो इसिंनिफ्रायसो नुबाय खेरला दंसैब्रा नै आं जें होना होदोंमोन माबा खांख्रिखला औवा बिजौ थुना होदोंमोन आं ओमफ्राय औवा बिजौआनो फात्ता मोनदिया मुस्रि सायावसो मानलबजोब्बाय नैखियाबो दाय खानांगौ नै लोगोफोर जोंहाना माबा तिता केरेला ना मा होनो इदिखौ केरेला गोखाखौ नै मुस्रि सायावसो मानलाजोबलांबाय माबा थायैनि बोरलाबनासो गारहरनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय आंनि सिन्दाल जनायखौ नै इयाव आलायना होनानै आंनि सिन्दाल जनायखौनो आलायना होनानै नै थायबाय मोजां मोजांथार थायदो नै दा जानांगौ खानानै मुस्रि सायावसो दाउ गन्द्रायावसो नै अमाखौबो दाउ गन्द्रायावसो दोननाय जाबाय नै बारा आबदालखौनो लाया बिमाया इयो बिराद खारथिंबाय थायो इखौ गन्द्रा सिङावसो दोनदों मासे खोमाबाय थैखो ना माखो आबदालखौनो बारा लानो रोङा बिमाया